मासे दैखराव थाग्रा आरो मासे लैथोआव थाग्रा दैखराव थाग्रा एम्बुआ सानसेखालि ओरैबायदि सानदोंनो आं जे दैयाव थायो बे दैनिख्रुइ साबसिन आरो मुलुगाव गैया जे दैयाव आं जे थायो बेनिफ्राय आरोबाव गोथौसिन आं बेबायदि दै आरो बुहुमाव नागिरबा मोनलिया बेबायदि साननानै बे गावखौ जेब्लायबो दुगा जादोंमोन आरो बेखौनो लानानै बे रंजानाय मोनदोंमोन आरो बेबायदि रंजायै बे गोबाव दिन थाबाय नाथाय सानसेखालि लैथोनि एम्बुआ आरो लैथोनि एम्बुखौ दैखरनि एम्बुआबो लोगो मोनबाय आरो बेबायदिनो लैथोनि एम्बुआबो लोगो मोनबाय अब्ला दैखरनि एम्बु जे दैखराव थाग्रा एम्बुखौ लैथोनि एम्बुआ होनबायनो ओइ नों बेयाव मा खालामबाय थादों नोङो बेयाव थानानै मानो इसिबां खुसि जादों होनना बुंदों अब्ला दैखराव थानाय एम्बुआ बुंदों हाब संसाराव बे दैखरनि दैनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो बेनिफ्राय साबसिन आरो मा मोननो हाबावो बे होनना बुंदों नोङो सासे आन्दायनानै थानाय मानसिसो एम्बुसो बेनिख्रुइ संसाराव गोथौसिन दै दंबावो जाय दैयाव जों थायो आरो जेब्लायबो जोङो सुथुरनिफ्राय जोङो रैखा मोनो होननानै बुङो बेबायदि होननानै दानिया हाब दैखरनि एम्बुआ होनबाय हाब बिदिसो नंमारगौ ने आच्छा बे दैयाव बबे जायगायाव दङमोन अब्ला नोङो आंजों उनफैफा होनना बुङो अब्ला नोङो आंजों उनफैफा होनना बुङो अब्ला दैखरनि एम्बुआ फिनजा बारनानै दैखरनिफ्राय ओंखारनानै बे लैथोआव थाग्रा एम्बुजों उन थांफाबाय आरो जेब्ला लैथो नुयो अब्ला बियो सानबाय हाबाब बे दैयाव आङो थानांगौब्ला आङो थैगोनसो होनना बुङो आङो बे दैयाव थानो जेबो आंहा गियान गैया आङो जेबो उदाया बे दैयाव थानो होननानै बुङो आङो जेबो रोङा मानोना आङो सासे मासे दैखरनि सिङाव थाग्रा आङो एम्बुसो बेबायदि सानदों बेबायदि सल' दङ दा आङो बेजों नोंथांमोनखौ आङो बेखौनो बुंनो नागिरदों जे नोंथांमोननि जे जाम्बु बारि चर्चनि इउथआ जे प्रग्राम अर्गानाइजेसन खालामबाय बे जोबोद गोजोनथाव मानोना जोङो जेब्ला सासे इउथ जानानै न'आवनो थानानै जोङो माब्लाबा गाव न'आव थाबाय थानानै जों माब्लाबा सानफ्लाङो जे आंनिफ्राय इसोरखौ खुलुमनो गोरोंसिन रावबो गैया आंनिफ्राय इसोरनि बोसोनखौ लाग्रासिन रावबो गैया आरो आं बायदि मेथाइ खननो गोरोंसिन आरो आं बायदि दामनो देनो आरो बेबायदि गोबां लेखा फरा सोलोंनो हानाय गियानि मानसि आं बायदि रावबो गैया जों माब्लाबा बेबायदि सानफ्लाङो मानसि हिसाबै बेनिखायनो दिनै नोंथांमोननि जे प्रग्राम जे नोंथांमोना जे खालामबाय खस्थ' खालामनानै थाखा फैसायाथ' बिदिनोसै जोंनि जिबनाव थाखा फैसाया जेब्लायबो नांखागौ सानफ्रामबो नांगौ कलगेटनिफ्राय लानानै दिनै सानसेमानि जोंनि जिबनाव थाखा नांगौ उन्दुब्लाबो जोंनो फैसा नांखागौ गासैयावबो जोंनो फैसा नांखागौ अब्लाबो नोंथांमोना जे बेफोर गासैखौ नागारनानै जे प्रग्राम अर्गानाइजेसन खालामबाय बे जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो जोङो गोजोनदों आं गोजोननाय मोनदों जायनि जाहोनाव गोबां आंनि जिबनाव सैनांदोंमोन दिनै नोंथांमोननि प्रग्रामनि समावहाय लिडारफ्रा मिथिगौ आं लिडारफोरजों शेयार खालामदों खिन्थु आं बेखौ अपेनलि शेयार खालामला आङो माबायदि सैनांगासिनो दं आंसो मिथिगौ आङो गोजोननाय मोनदों केन्सेल खालामाखै फैगोन मानोना आं गोजोननाय मोनदों जे नोंथांमोना जे जमा जाबाय नोंथांमोना जे दा दैखराव गैलिया दैखरनि दैयाव नंलिया दा नोंथांमोना बे जायगायाव फैनानै न'निफ्राय ओंखारबोनानै बे जायगायाव जमा जाफैबाय नोंथांमोना आरोबाव नोंथांमोननि रोंनायखौ आरो नोंथांमोननि रोंनायजों आरो सोरबा सासेनि रोंनायजों बेसे डिफारेन्स नोंथांमोना सिनायनो हादों दिनै हादोंना हायाखै आंबो सानदों दहाय हाब बेबायदि मोसाग्रा आरो बेबायदि बान्था होबाय थाग्रा दङब्ला प्रग्राम खालामबाय थानानै जेब्लाबो रंजासिन नामा सानफ्लांदों आङो दहाय बेबायदि सानफ्लांदों आङो दहाय एसे सिन्था खालामबाय थादों आङो हाब मा बान्था होग्राबो जोबनो थाङा मोसाग्राबो जोबनो थाङा प्राइज द लर्ड सिआरसिआव बेबायदि इसेबां गोरों मानसि दंना जोङो ओंखायनो बेबायदि प्रग्राम खालामबासो जोङो नुयो जों न'आव गावनो थाबाय थायोब्ला जों माब्लाबाबो बेबायदि जोंनि इउथनि एक्टिभिटिसफोरखौ जोंनि इउथनि जे करेज आरो जोंनि इउथनि स्ट्रेंथ जोङो बेखौ नुवा आरो जों साफ्रोमनि पेरेन्टसफोरनि इउनिटिखौबो जोङो नुवा न'आव थाबाय थायोब्ला बेनिखायनो जोङो दैखरनि एम्बुआ जेरै बायह्रायाव लैथोआव ओंखारलांनानै बिराद बियो गुवार लैथोआव बियो थानो गिदों जोंबो न'आव थाबाय थायोब्ला न' सिङाव एरना थाबाय थायोब्ला जोंबो बेबायदिनो जागोन बेनिखायनो अनजाग्राफोर नोंथांमोननि जे इउथ प्रग्राम खालामनाय बे जोबोद ओंथि गोनां आरो फिउचाराव नोंथांमोना जुदि नोंगौ बोसोरसेयाव हाया जानो हागौ बोसोरब्रै बोसोरबा 10 बोसोर जिखुनु जाया मानो बे प्रग्रामखौ लाबाय थायोब्ला नोंथांमोननि थाखाय खोब मुलाम्फा गोनां बे प्रग्राम जागोन आरो नोंथांमोननि मण्डलीयावहाय गोबां दैदेनगिरिफोर दिनै ओंखारगोन गोबां रोंगौथि गोनां मानसिफोर ओंखारगोन मानोना जोङो मैयानिफ्राय नुदों उन्दै गथ'फोरखौ दाननि थाखाय आर'ज खालामनो नोंथांमोना चान्स होदों प्रेसिडेन्ट वार्शिप खालामनो चान्स होदों मोसानो चान्स होदों दैदेनगिरि जानो चान्स होदों दा बेफोरजों आरो दा बाथ्रायाव दङ
नोङो गारिखौ नुनानैल' मा जानो सालायनो मोनाबा नों माबोरै रोंनो होनना बुङो बेनिखायनो नोङो सानफ्रामबो न'आव थानानै मिथिबाय थानानैल' मा जानो नोङो प्रेक्टिकेलि दिनै जमा थानाय जायगायावहाय नोंनि जे मावनो हानाय जे गोहो नोङो बेखौ दिन्थिनानै नोङो नोंनि एक्टिभिटिस नोंनि मावनो हानाय स्किल अब्लासो नोंखौ गोरों होननानै मिथिगोन आरो अब्लासो नोंखौहाय उमुगा सासे मावनो हानाय ओरै केपासिटिनि मानसि बेखौहाय बुजिनो हागोन Praise the Lord बेनिखायनो खोब मोजां जादों आरो आसा खालामदों नोंथांमोना बे प्रग्रामखौहाय जेब्लायबो लाखिलांबाय थानो हागोन दा जोङो फै नोंथांमोननि टिमाव जे बुंनाय बायदि ना नोंथांमोननि टिमाव बुंनाय बायदि नोंसोरो थाखोमानाय नंगौखौ खोनासं दिनै आङो नोंथांनि जिबनावहाय जे थाखोमानाय बाथ्राफोर जों बेखौ आङो साननो लाबायो दा जोङो जेब्ला ख्रिस्टान जायो जोङो जे ख्रिस्टखौ सिनायनायखाय आरो इसोरनि सायख'जानाय जोङो साफ्रोमबो मानसिफोर जानायखाय जोङो ख्रिस्टान जावन खुंनायावहाय मोनसे जिनिसखौ जोङो जेब्लाबो गोसोआव लानांगौ बेयो जाहैबाय पास्ट प्रेजेन्ट एन्ड फिउचार ना मा जालांखो मा जागासिनो आरो मा जागोन बे बाथ्राखौ जोंनि जिबनाव सासे ख्रिस्टान जानानै जेब्लायबो सोलोंनाया खोब गोनां दिनै नोंथांमोननि गेजेराव दङ जोंहा एसोसिएसननि लिडार सासे इउबि एडभाइजार गोबां बे प्रेजेन्टआव मा जादों नोंथांमोना बिनाव सोंगौ जायनि जाहोनाव जों माब्लाबा बिथांखौ निउसमेन होनो नागिरो चार्चनि निउसमेन जायनि जों बिराद गियान बुथुमना लानो हायो जों सारनिफ्राय गोबां बिसय इन्टारनेशनेल वर्ल्डनि बिसय जोङो ग्रहफोरनि बिसय सारनिफ्राय जोङो गोबां नलेज मोननो हायो दा बेयो जाहैबाय बिथांनि जिबनावहाय इसोरा दिनै गियान होदों जे प्रेजेन्टआव मा जागासिनो दङ मिथिनो हानाय गियान बिथांनि जिबनाव होदों दा जोङो दिनै बिथांल' नङा दिनै जों साफ्रोमबो जोङो सिगाङाव मा जानानै थांखो आरो दा मा जादों आरो मा जालांगोन बेखौ गासै मिथिनाया जों साफ्रोम ख्रिस्टखौ बिश्वास खालामग्रा साफ्रोमनिबो मावनो गोनां खामानि बेनिखायनो आङो नोंथांमोननि टिमाव जे होनाय बायदि सिगांग्रो जोङो आथिखाल मुगायावहाय माबे बिसया जोंनि थांना थानायजों मोगा मोगि जादों आरो कर'ना भाइरासनि उनावहाय माबे बिसयाहाय बुहुमा दिनै भुगिनो गोनां जादों बेफोरनि सोमोन्दै आङो गुसुङै नोंथांनि सिगाङावहाय रायथिनो आङो सानदों खिन्थाग्रोनो आङो सानदों सेथियाव जाहैबाय जेब्ला कर'ना भाइरासआ जानानै थांबाय दिनै कर'ना भाइरास जानायनि अनगायैबो दिनै जोंनि बुहुमाव मानसिनि संख्या बारायनायखाय मा जाखोनो आदारनि आंखाल जाबाय मोजां जाग्रा मुवा आंखाल जाबाय मोजां जाग्राया दङ खिन्थु मोजांनि थाखाय दिनै बहुद खम जाबाय दाना नोंथांमोना दिनै जेब्ला बाजाराव खरस खालामो अब्ला नोंथांमोना रायलायोना भाई मैगंफ्रानो मुलि होनायसो जाजोब्बायलै बबेबायदि मैगंखौ बायना जायोबा मोजां जाबावगोनथाय सिन्थासो खालामनांगौ जाबाय ना जोङो बेबायदि सानफ्लाङो बेबायदि रावा जाहैबाय जाग्रा मुवाखौ जों मोजांखौ जों बयबो नागिरो नाथाय जोंनि बाजारफ्रावहाय जोङो मोजांखौ मोननो गोब्राब जाबाय मानि थाखाय जादों आंखाला सफैबाय मानसिया संख्या बारा जाबाय मावग्राया खम जालांबाय आरो बेबायदिनो दिनै मानसिया संख्या बारा जानायखाय हाफ्राव गोबां मानसि थानायखाय आबाद मावनो हाफ्रा खम जालांबाय दा बेफोरबायदि जेंनाजों दिनै जोंनि बुहुमनि दिनै बुहुमानो दिनै जोंल' नङा बुहुमनि मानसियानो जोङो सैनो गोनां जाबाय आरो मा होनो नैथियावहाय आरो मा होनो मोजां जाग्रा मुवानि आंखालखौ बे कर'ना भाइरासनि जे जाग्रा मुवा मोजां जाग्रा मुवानि आंखाल जानाय बेखौहाय 2030 मायथाइसिमावबो दिनै निउसनि मथे गोबां बिजिरगिरिनि मथे दिनै फोजोबनो हानाय नङा आरो बेनिफ्रायबो आरो गाज्रि दंखाबावो दिनै कर'ना भाइरासनि थाखाय जे जाग्रा मुवा गाज्रि जानायनि आंखालखौनो 2030 मायथाइसिम बेखौ फोजोबनो हानाय नङा दा बेबायदि परिबेसाव जों थांनानै दङ आरो दंबावो रैखाथि बादाया दिनै बांदों रिफुजि केम्प होननानै बुङो जायखौ इंराजियावहाय रिफुजि केम्पआ दिनै बांलांगासिनो दङ दिनै गोबां मुलुगाव मोनसे जाथिया मोनसे जाथिखौ गाग्लोबदों दिनै दावहा जादों फिसा दावहा जादों गोदोनि बायदि बेबायदि सेथि थामथि मुलुग जायाखैब्लाबो फिसा दावहा जादों बेबायदिनो गोबां जायगाफ्रा बम होजादों सुइसाइड बमफोरजों दिनै हाय हालांकार जादों थानो हायै बायदि जादों दा गोबां बेबायदि आरो कर'ना भाइरासनि नाख्रेबनाय दिनै गाज्रि बेमारफोरनि नाख्रेबनाय बेफोरावहाय गोबां बिमाफ्रा थैलांदों बिफाफ्रा थैलांदों सोरनिबा न'खराव समस्या जादों जानो थाखाय आदार गैयै जादों थाखा फैसानि आंखाल जादों बेफोरावहाय गभर्नमेन्टनिफ्राय सहाय लानो गोनां जादों आरो मोनसे जायगायाव ज' थानानै बिसोरखौ ज' लानानै गभर्नमेन्टआ जाग्रा मुवा दिनै बिसोरनो जगायनो गोनां जादों जायनि जाहोनाव बिसोर रिफुजि केम्पआव थाहैनो गोनां जादों
बेबायदि परिबेसजों जों थांनानै दङ आरोबाव मा क्लाइमेट चेन्ज दिनै जोंनि बोथोरफ्राबो सोलायबाय नांगौ बायदि अखा हायाखै नांगौ बायदि सान्दुं समाव सान्दुं जायाखै नांगौ समाव जोंनो जेरैबायदि बार नांगौ बार फैयाखै दिनै क्लाइमेट चेन्ज जाबाय आरो मानो बे क्लाइमेट चेन्जआ जोंनि थांनानै थानायावहाय गोबां एफेक्ट जादों गोबां सोमोनांथाव बेमारफोर जादों बुझनो हायै डक्टरा अजाया हमदांनो हायै सोरबा बेबायदिनो मेडिकेल एक्सपार्टफ्रा हमनो हायै बेबायदि बेमारफ्रा दिनै संसाराव जागासिनो दङ जायखौहाय जोङो जेब्लायबो साबधान थानो गोनां जादों आरो बे साबधान थानायनि एकमात्र मुलिया जागोन इसोरनि बोसोनखौ मानिनायल' आरो बेवहाय जोंहा नागिरनानै जों मोननाय खुनु संसाराव नागिरनानै बिनि रैखाथिखौ मोननाय नङा एकमात्र जोङो इसोरनि बोसोनखौ मानिनायजों जोङो दिनै बारग'नो हागोन आरो क्लाइमेट चेन्जआवहाय मोनसे गिनांगौ बाथ्राया जाहैबाय दिनै निउक्लियार बमफोर दिहुननाय निउक्लियार बमफ्रा दिनै गासिबो हादराव फ्रायानो दंसै दिनै मुलुगाव जेसेबां हादर गिदिर गिदिर मोजां डेभेलप जानाय रायजोफोर बेफोराव दंसैयानो बेनिखायनो दाखालि मा होनो UNCC ना इउनाइटेड नेशन क्लाइमेट चेन्ज कर्परेसन बे मोनसे मिटिं जानानै थांबाय बेवहाय मा होनो रासियाजों चाइनाजों बिसोर बाहागो लायाखै दा ओबामाया बेनिखायनो होनदों बे कनफारेन्सआव रासिया आरो चाइना बायदि मुलुगनि बिराद गिदिर गिदिर पावारफुल हादरा जुदि लोगो लाफायाखैबा सावरायनायाव जुदि बाहागो लाफायाब्ला दिनैनि क्लाइमेट सोलायनायनि बे बोथोर सोलायनायनि गाज्रि बोथोर जानायनि जे थासारि जोङो बेखौहाय माबोरैहाय रैखाथि होनो हागौ बराक ओबामाया बिराद दुखु जादों बेखौ लानानै मानो बे मोननै हादरा दिनै बे मिटिङाव बाहागो लायाखै दा जोंनि जिबनाव साननो गोनां जादों बिथांमोननि थांखिया मा बिथांमोननि उद्देश्यआ मा दिनै मानो क्लाइमेट चेन्जनि सायाव बिथांमोना इम्परटेन्स होआखै जोङो दिनै बेखौबो साननो गोनां जादों आरो मानो चाइल्ड मेरिज जाबाय गथ'फोरनि गथ'आव दिनै हाबा जानाय गोबां गथ' बैसोआव हाबा जादों दिनै हाबा जानानै मोजां दिनै सोलोंथाइ होनो हायाखै जेरै गावनि बिसिनो गावनि फिसायनो जेरैबायदि मान होनो रोंनांगौ बेखौ थोजासे गियान मोनैयावहाय गोबां बेबायदि न'खरफ्रा बायलांबाय सोरनिबा फिसाफ्रा मोजां लेखा फरायनो हायासै संसारा मा जागोन जोङो बेखौ सोलोंनो हायासै आं मैया होनदोंना मोनाबिलियाव जाया लेखा रोङा बियो फिउचाराव मारै थांनानै थागोन गावनि जिबनाव मा डिसिसन खालामगोन बेखौनो दिनै नलेजखौनो मोना आरो बाइबेलावहाय मा लिरनाय दङ बेनि गियानखौनो बिजिरनो हायाब्ला नोङो बे गाज्रि बोथोराव नोङो माबोरै थांनानै थागोन आङो दिनै नोंथांनि सिगाङावहाय मैया मोनाबिलियाव बे मेसेजखौ होखांबाय दा बेबायदिनो आरो जेन्डार डिसक्रिमिनेसन जाबाय मा होनो बिमा बिफानि रांनि आंखाल जानायाव बैसोनि फाराग गैयालासे गावनि फिसाफोरखौ मा होनो हाबा होनायनि नामाव फानहरदों बेखौनो जेन्डार डिसक्रिमिनेसन दिनै आइजोफोरखौ हिनजावसा गथ'फोरखौ फानहरदों थाखा लादों नोंगौ बिसोरो हाबा हरनायनि नामावहाय हरदों खुनु बैसोनि फाराग गैया सोरबा बोराय मानसिनिबो गावनि फिसाजोखौ हरदों सोरबा गला मानसिनि सोरबा माहाजोन गिदिरफोरनो हरदों गलामनोथ' उफा हरनो थाखा फैसा मोननांगौ नालाय ना थाखा फैसा मोननांगौबा गलामनो उफा हरनो दिनै बैसोनि फाराग गैया जातिनि फाराग दिनै बेबायदि खालामाखै बैसोनि फाराग गैया जातिनि फाराग गैया खुनु दिनै फाराग गैयालासे गावनि फिसाफोरखौ बेबायदि खालामनानै दिनै गावनि उदैनि उखैजानायखौ उखैजानो गोनां जादों बे गासै बोथोरनि गाज्रि नारसिननाय क्लाइमेट चेन्जजों बे एफेक्ट जानाय बेफोर गासैया दिनै परिबेसआ जोंनि जिबनाव फैगासिनो दङ आरो मा होनो जेरैहाय एग्जाम्पल हिसाबै आङो बेवहाय लिरना लाबोदों जे साब साहारान आफ्रिकायाव 1 मिलियननिबो बारा हिनजावफ्रा गोरबोआव थानायनि थाखाय फरायसालियाव फैनो हायाखै 1 मिलियननिबो बारा दिनै आफ्रिकानि साब साहारान बे ओनसोलावहाय दाखालि कर'ना भाइरासनि समावहाय 1 मिलियननिबो हिनजावसा गथ'फ्रा गोरबोबती जानायनि थाखाय फरायसालियाव फैनानै लेखा फरा सोलोंनो हायाखै बेसे दुखुनांथाव बिसोरनि जिबनाव मा जागोन आरो बिसोरो इयुनावहाय जोंनि देशखौ जोंनि बुहुमखौ जोंनि गासै इसोरनि सोरजिनाय संसारखौ बिसोर मा खालामगोन मा जागोन जोङो सिन्था खालामनो बेखौ गोनां जादों आरो मा होनो कभिड-19नि उनाव एसियाव मा जादोंनो 8 मिलियननिबो बारा गथ'साफ्रानो रां बिबायनाय आरो कम्पानिफोराव खामानि मावनो बिमा बिफाजों दोनहरजानाय जानो गोनां जादों 8 मिलियननि बारा एसियावनो जोंहा मुलुगाव मोनसे हादर दङ मोनबा हादरमाफोर दङ ना हादर नङा हादरमा मोनबा हादरमा एसियावनो 8 मिलियन आरो गोबां दिनै मुलुगनि हादरमाफ्राव आरो गोबां दंबावो अब्ला बेबायदि परिबेसजों जों थांनानै दङ
दा जेखियानो जाया बिनि अनगायैबो मा होनो बुहुमनि most गिथावनासिन जाबाय बियो दाखालि G7 दिनै बुहुमनि हादरफोरनि ज' जानानै मोनसे मिटिं जायो जायखौहाय G7 होननानै बुङो बेवहाय आमेरिका आरो लन्डन जे ब्रिटेन होननानै बुङो जायखौ इंलेन्ड होननानै बुङो ओरैबायदि बिसोरो साबमिट खालामदों पेपार साबमिट खालामदों जे निउक्लियार वेपन्स होनना बुङो ना दिनै बेबायदि अस्त्रफ्रा दिनै बारायबायनो आरो डिसक्रिमिनेसन अफ माइनरिटिस होनना बुङो दिनै जौगानाय हादरा जौगानाय हारिया जों आं एग्जाम्पल जोंनि बर'खौनो लानोसै जों बायदि फिसा जाथि बर' जाथि बायदि हारिखौ नाख्रेबनाया दिनै बारानिफ्राय बारा जादों आरो मा होनो रिलिजनखौ लानानै धोरोमनिखौ लानानै नासयनायाबो सानफा एफा बारायगासिनो दङ दा नोंथांमोना निउसाव नुदों जानो हागौ महाराष्ट्रआव हिन्दु मुस्लिम ओरैबायदि न' सावलायनाय बुलायनाय लामा सामा बुलायलायनाय अन्थाइ खुबैलायनाय बिदि जाथाया दिनै दानि लेटेस्ट बे जागासिनो दङ दा बेबायदि जाथाया दिनै बारायलांगासिनो थासिगोन होननानै बुङो बिसिनि पेपार साबमिट खालामनाय मथे आरो मा होनो लेक अफ हिउमेन राइट्स होननानै बुङो मानसि सुबुंनि मोनथाया दिनै गोमालाङो आंबो एसे सिगाङाव बुंखादों बैसो जायालासे गावनि फिसाफोरखौ दिनै मानसिनि जे राइट्स मोननांगौ जे बैसो हिसाबैसो जेरैबायदि थिखानाय बैसो 18 आरो 21 बोसोरावसो दिनै सासे सिख्ला आरो सासे सेंग्राया हाबा जानाय बिनि मोनथायखौ मोनाखै ओंखायनो नों लेक अफ हिउमेन राइट्सआ दिनै बारायलांसिगोन होननानै बुङो आरो मा होनो गभर्नमेन्टफोरनि कारापसन खालामनाय दिनै गभर्नमेन्टफोरनि कारापसन खालामनाय थगायनाय थाखा फैसा जाख्ल'नाय दिनै बेफोरबो दिनै बारायलांगोन होननानै बुङो संसारावहाय आरो मा होनो लेक अफ इकनमिक ग्रथ होननानै बुङो दिनै रां रुफानि दिनै जौगानायाबो दिनैहाय खमायलांगोन होननानै बुङो गैया जालांगोन होननानै बुङो आरो मा होनो टेररिज्मआ दिनै बारायलांगोन होननानै बुङो संसारावहाय दा बियो इउनाइटेड नेशन आरो इंलेन्डनि बे मोनसे पेपार साबमिट खालामनाय आङो बेखौ नोंथांमोननि सिगाङावहाय आङो फरायथिनानै खिन्थाबाय दा जोङो आंबो एसे सिगाङाव बुंखादों जे फार्स्ट प्रेजेन्ट आरो फिउचार बेखौ सासे ख्रिस्टान जानानै मिथिनो जोबोद गोनाङा दिनै गोनां नंगौ जोङो आत्माजों जोङो थाबायो अब्लाबो जोंहा संसारनि माखासे मोदोमनि जोङो जे नारा नाथा जानाय जे जोंनि मोदोम हिसाबै जोङो जुजिनाय जोङो बेखौ गियान लानांगौआ खोब गोनां दा बेफोर थासारिया जे जोंनि जिबनावहाय मोनसे सानदांनाय गिख्रावथार दिनै मोनसे मोन्दांथिखौ फिलिंसखौ जोंनि गोसोआवहाय होयो दा जिखुनु जाया मानो दानिया बेफोर जाहैबाय संसारनि राजनितिखौ लानानै थाखा फैसाखौ लानानै मानसि थांनानै थानायखौ लानानै बेफोर गासैया जायो बेफोर घटनाफोर दानिया आङो बुंनो सानदों जाहैबाय फिउचार प्रेडिक्सन जायखौहाय ख्रिस्टानफोरनि बा बाइबेलनि रावहाय प्रफेसिबो बुङोब्ला बांद्राय बुंनाय जाया नाथाय बेखौ जेनेरेल आङो रावजोंहाय बेखौ लाबोदों बेयो जाहैबाय फिउचार प्रेडिक्सन माने इयुननि जागोनखौ खिन्थाग्रा मानसिफोर थायो एक्सपार्टफोर थायो आरो बेनि अनगायैबो जोंहा आत्मानि खिन्थाग्रा प्रफेसि होग्राफोर थायो दा बेबायदि मानसिफोरा दिनै मा बुङो बे आङो गोजौआव बुंलांनाय एसे सिगाङाव बुंनाय जे संसारनि गासै घटनाफोरखौ लानानै संसाराव गासै जे नुनाय घटनाफोरखौ लानानै बिसोर बेबायदि बाथ्राफोर बुंदों बेसेबां सैथो बेखौ नोंथांमोन साफ्रोमनि सायाव बिजिरनायनि खराखौ आङो होनाय जाबाय दा सेथियाव जाहैबाय एफ केन्टन बेसर होननानै बुंदों प्रेसिडेन्ट अफ WBC होननानै बुङो WBS होननानै बुंदों बे जाहैबाय बिनि मथे बे मानसिनि मथे बे वर्ल्ड बाइबल ससाइटि होननाय जायो WBC आ वर्ल्ड बाइबल ससाइटि होननाय जायो दा बेनि प्रेसिडेन्ट फर्मार प्रेसिडेन्ट बिथाङा दा बिनि मथे मा होनो जिसु ख्रिस्टनि नैथि खेब फैनाया माब्ला जागौमोन बिथांनि मथेब्ला 2018 निफ्राय लानानै 2027-28 सिमाव जागोन होननानै बुङो बिनि मथे जिसु ख्रिस्टनि नैथि खेब फैनायनि समा 2008 निफ्राय लानानै 2028 नि समावहाय जागोन होननानै बिथाङा दिनै फिउचार प्रेडिक्सन बिथाङा दिनै इयुनखौ दिनै खिन्थादों बिथाङा सोरो एफ केन्टन बेसर होननाय दिनै वर्ल्ड बाइबल ससाइटिनि बिथाङा फर्मार प्रेसिडेन्ट दा बिथाङा बिथांनि बुंनाय बाथ्रा दानिया जाहैबाय नैथियाव जाहैबाय मेसाया फाउन्डेसन इन्टारनेशनल एन्ड रिजा आहमेद गहार साहिज बे जाहैबाय पाकिस्ताननि स्पिरिचुअल लिडार बे मानसिया पाकिस्ताननि स्पिरिचुअल लिडार बिनि नामा जाहैबाय रिजियास आहमेद गहार साहि
बे जाहैबाय पाकिस्ताननि स्पिरिचुवेल लिडार आरो बिनि अर्गानाइजेशननि मुङा जाहैबाय मासाया फाउन्डेशन इन्टारनेशनेल दा बिथांनि मथे आरो बिथाङा बे फाउन्डेशनाव थानानै बे अर्गानाइजेशनाव थानानै बिथाङा गांसे बिजाब लिरदों बे बिजाबनि मुङा जाहैबाय द रिलिजन अफ गड द रिलिजन अफ गड बे बिजाबखौ बे लिरदों दाना बे बिजाबाव बिथांनि बुंनाय मथे the world will be in by 2026 होननानै बुङो बिनि मथेबा नै दाथ' बेसेबां जाखो दा 21 जाबाय 22 जाबाय बारा गोबाव गैला बिथांनि बुंनाय मथेबा 2026 आवनो जोबगोन 2026 आवनो बिथांनि जोबगोन बे मासाया फाउन्डेशन इन्टारनेशनेल बे अर्गानाइजेशन सालायग्रा बे मानसिनि मथेब्ला बुहुमनि जोबस्रांनाया मारैहाय जोबस्रांगोनो 2026 आवहाय हाथरखिजों बुहुमजों सौग्रावलायनानै ओरैबायदि गिथावना जागोननो जायाव बुहुमनि ग्रहआबो थानो हानाय अख्रांनि ग्रहआबो थानो हानाय नङा आरो जोङो संसाराव थानाय बुहुमाव थानाय मानसियाबो जिब जुनाराबो थानो हानाय नङा जायनि जाहोनाव जोबस्रांगोन होननानै बुङो बिनि मथे बे बिनि बुंनायसो जागोन जाया बेखौ इसोरासो मिथिगौ बिनि फाइनाल सल्युशनाव दा जाहैबाय जागोन जाया बेखौ इसोरासो मिथिगौ दा बिथांनि मथे बे आरो थामथियाव जाहैबाय केन हबिन बिथाङा जाहैबाय आमेरिकानि एभान्जेलिस्ट बिनि बायदिब्ला रेपचारनि समा 2020 आनो जाथावना होननानै बिथाङा पारफेक्ट बुङाखै जाथावनाया मेबि जायोना इंराजियाव मेबिसो बिथांनि मथेब्ला जाथावना होननानै बुंदों जोंथ' एसे सिगाङाव बुहुमनि थासारिनि सोमोन्दै बेफोर गासैखौ नुनानैथ' बिथाङा बुंदों बिथांनि मथे रेपचारनि समा मानो 2028 2028 बे सनावहाय जागोन बिथांनि मथे सोरनि केन हेभिन आमेरिकानि एभान्जेलिस्ट बिथांनि मथे बे समावहाय रेपचारनि दिना जागोन आरो दंबावो जोंहा तालमुड अर्थ'डक्स जुडाइज्मनि मथे मेसायाया आदमखौ सोरजिनायनि 6000 बोसोरनि गेजेराव फैगोन आरो 1000 बोसोरनि उनाव बुहुमखौ फोजोबस्रांगोन बे जोबस्रांनाया 2239 खौ मा होनगोन 239 बर'आवहाय 239 आव बुहुमनि जोबस्रांनाया जागायजेनगोन आरो बे जोबस्रांनाया 3229 माने 32 आरो 29 आव जोबगोननो जाहैबाय 22 आरो 29 बेखौहाय भाषानि होनोब्ला मारै होनना बुंगोन 2229 आव हालाय बुहुमा जोबस्रांलांगोन दा बे बिथांमोननि बुंनाय बाथ्रा आरो मा होनो आरो मोनसे दंबावो सासे मोनसे अर्गानाइजेशन दंबावो बेयो जाहैबाय इंराजियाव बाय'सिमिस होननानै बुङो इजिप्शियान आमेरिकान आरो मोननै इजिप्टनि आरो आमेरिकानि ज' जानाय मोनसे अर्गानाइजेशन बियो बिसोरनि रासायनिक बिगियानगिरिफोर आरो बिसोरनि मथेनो कुरानावसो स्टाडि खालामदों कुरानाव नायबिजिरनाय मथे बुहुमा 2280 आव जोबगोननो बिसोरनि मथे 2280 आवसो बिसोर आरो गोलावसिन लांबावबाय 2280 आवसो बे बुहुमा जोबगोननो बिथांमोननि मथे दा बेफोर जेखि जादोला नाथाय बाइबेलावहाय मा बुंदों दानिया जोङो बाइबेलाव थांनोसैलाय जोंनि बाइबेला जोंनि बे गोथार बाइबेलाहाय इसोरनि रावा दिनै मा बुङो बिथांमोनहाथ' दिनै जेखि गियाननि फुंखानिफ्राय जेखि माबा मोनसे धोरोम बिजाबनिफ्राय बे गावसोर साननानै मोननायनिफ्राय जे बिथांमोना जे बुहुमनि जोबस्रांनायनि सोमोन्दै बुंबाय नाथाय जोंनि बाइबेलाहाय मा बुङो दानिया जोङो बेखौ नायनि नाथाय जेयानो जाया मानो मार्कसनि 13 32 बुंदों मार्क चैप्टार 13 verse 32 आन्दाय बे बोथोरा एबा बे मुगाखौ रावबो मिथिया नख्रांनि आखुआबो मिथिया बिसा हौवायाबो मिथिया बिफायाल' मिथिगौ होननानै बुङो दिनै बुहुमनि जोबस्रांनायखौ बाइबेलनि मथे हाजार मानसि गिदिरानो जाथों हाजार माबा मोनसे एक्सपार्टआनो जाथों दिनै बेखौ खोन्थानो हानाय बाइबेलनि मथे रावबो गियानखौ इसोरा रावनोबो गियानखौ होआखै खालि मानो बिफायाल' बे जिनिसखौ लाखोमानानै दङ बिफायाल' संसारनि जोबनायनि समखौ बे गावल' दिनै लाखोमानानै दङ आरोबावबो मिथिया
जिसु ख्रिस्टआबो मिथिया खालि बिफायाल' बे संसारखौ माब्ला फोजोबगोन आरो संसारा माला जोबगोन बेखौ बिफायाल' मिथिगौ आरो जों नायबावनि आरो जिसुनि बुंनाय बाथ्राया माब्लाबो दोरोरा बेखौहाय मार्कसनि 13 दिनै मार्कसनि बेबो मार्कनि 13 31 आवहाय बे बाथ्राखौ बेखौबो लिरदों ओरैबायदि होनदों बेयाव जिसुआ आंनि बुंनाय बाथ्राया मा होनो आंनि बुंनाय बाथ्राया माब्लाबाबो दोरोरा मानोना बियो बुंदों नख्रां आरो पृथिबिया गोमोरगोन नाथाय आंनि बाथ्राया गोमोरनाय नङा होननानै बुंदों जिसु ख्रिस्टआ जे खिन्थालांबाय जे संसारनि गोमोरनायनि बाथ्रा संसार जोबनायनि बाथ्रा बेयो मा बुङा एसे सिगाङाव जों फरायनाय बायदि ना नाथाय बे बोथोरा एबा बे मुगाखौ रावबो मिथिया नख्रांनि आरखौबो मिथिया फिसा हौवायाबो मिथिया बिफायाल' मिथिगौ जिसु ख्रिस्टआ जे बे बाथ्राखौ जे बुंलांबाय आरो बेनि अनगायैबो बाइबेलाव जिसु ख्रिस्टनि गोबां बुंनाय बाथ्राफोर दङ जोङो बेखौ जोङो टिमजों सोमोन्दो गैयैखाय जोङो बेखौ दोनथ'दों दा जोंनि टिमा जाहैबाय जिसु ख्रिस्टनि फैफिननायनि बाथ्रा आरो जोङो सिखांफिननायनि बाथ्राखाय जे जोङो सिखांफिननायनि बाथ्राजोंनो जोङो बेखौ रायलायनो थांनायखाय आङो बुंनो नागिरदों जे नोंथांमोननि जे बाइबेल जोंनि बाइबेलाव जे जिसु ख्रिस्टआ जे बुंलांबाय जे संसार जोबनायनि समखौ रावबो मिथिया बिफायाल' मिथिदों बेखौ दिनै जिसु ख्रिस्टआ जे बुंखाबाय बेखौ रावबो दोरोदनो हानाय नङा प्रेज द लर्ड गोथार बाइबेलनि मथे आरो जिसुनि बुंनाय बायदिब्ला संसारा जेरैब्लाबो संहार जागोन बेनिखायनो फै जोङो बाइबेलावहाय दिनै जिसु ख्रिस्टनि बा बिफा इसोरनि बे संसारखौ संहार खालामनायनि सोमोन्दै दिनै बाइबेलावहाय मा लिरनानै गालांदों जोंनि इसोरनि जिउजों जे गियान होजानाय मानसिफोरा जोङो बेखौहाय जोङो नायनि सिगांनो जोङो गोजाम मुगानिफ्राय जोङो नायनि दिनै आइजाया जेसायानि लिरनाय 13 जोङो नायनि जेसायानि 13 chapter 13 verse 6 to 13 जेसायानि 13 सलनिफ्राय लानानै 13 सिम जोङो बेखौहाय फरायनि आयौ होननानै गाबज्रिदो फोरबोनि दिना खाथिसै बोराइफोरासो इसोरा बे दिनाव संहार खालामगोन बेनिखायनो बयनिबो आखाइफ्रा रुबायगोन आरो साफ्रोमनिबो मना गिलिलांगोन आरो बिसोरो उसाव बादाव जागोन आइखां बायखां आरो सानाया बिसोरखौ हमगोन बिसोरो गथ' सारिजानाय हिन्जावनि समान जागोन बिसोरो गोमो हाबनानै गावजों गाव नायज्लायगोन बिसोरनि मोखांफ्रा बिसोरनि मोखांफ्रा अर सालायनि समान जागोन होननानै बुंदों नाय फोरबोनि दिना पृथिबीखौ सिंस' खालामो आरो पापिफोरखौ बिनिफ्राय संहार खालामनो थाखाय बोराबनाय आरो राग जोंफ्रुनायजों अननाय गैयाजासे फैगौ मानोना नख्रांनि हाथरखिफोर आरो अलंबारफ्रा स्रां होनाय नंलिया आरो सान नुजानानै खोमसि जागोन आरो अखाफोरा गावनि स्रांखौ होनाय नङा आङो संसारनि मानसिफोरखौ बिसोरनि गाज्रि मावनायनि जुनै आरो दुष्टफोरखौ बिसोरनि अपराधनि जुनै साजा होगोन आङो दुगाफोरनि दुनायखौ सेमहोगोन नासयग्राफोरनि गोगा जानायखौ बोख्लायगोन आङो गोजों सनानिख्रुइ मानसिनि जाथिखौ आरो अफिरनि सनानिख्रुइ मानसिनि जोलैखौ मोननो गोब्राबसिनथार खालामगोन बेनिखायनो आं नख्रांखौ थोर मावहोगोन आरो बिरगोनफोरनि फोरबोनि बोराबनाय आरो बिनि खामलावनाय रागनि दिनाव पृथिबीया गावनि जायगानिफ्राय दोरदहोजागोन होननानै प्रेज द लर्ड जेब्ला जिसु ख्रिस्टआ जेब्ला फैगोन बे संसारावहाय जों बयखौबो लांगोन बे जेसाया नाबिया जे बुंखानाय जे बाथ्राफोर बे बाथ्राफ्रा दिनै जाफुंगोन मानोना एसे सिगाङाव बुंखाबाय ना बाइबेलावहाय जे लिरबाय बेयो माब्लाबाबो दोननाय नङानो दा ओरैबायदि मोनसे जोबनायाव ओरैबायदि होनदों आङो जोबनायखौल' बे नोंथांमोना बयबो बाइबेल फरायग्राखा दिनै मिथिखासिगौ बे गोदान बाथ्रा नङा नोंथांनि थाखाय बे जाहैबाय जोबनायाव ओरैबायदि होनदों
आरो बिनि हामलांनाय रागनि दिनाव पृथिबिया गावनि जायगानिफ्राय नाथ्रोद जागोन होनना बुङो। प्रेज द लर्ड। दिनै बे पृथिबिया जेब्ला जोबगोन बे पृथिबिया गावनि जायगानिफ्राय नाथ्रोद जागोन। हयथ' दिनै ग्रहफोरनि बोगथामा गोहोजों इसोरनि माखासे पावारजों बुहुमा मोनसे जायगायाव दा दंथ'यो आरो बे जायगायाव थानानै बियो सानखौ गिदिंबाय थायो। हयथ' बेनिफ्राय इसोरा एसे बोथ्रोगोन आरो बोथ्रोनाय लोगो लोगो दिनै मा जागोन बबेबा मोनसे ग्रहजों नांजाबफागोन। जायनि जुनार एसे सिगां बुंदोंना बुहुमजों हाथरखि हालाफोरजों ग्रहफोरजों नांजाबनानै बुहुमा जोबस्रांगोन। जे बोथ्रोदनाय लोगो लोगो बेथ' माबा मोनसे जिनिसाव बुहुमा नांगोन बा माबा मोनसे जागोन बेखौ दिनै जोङो सानस'नो हाला। बेखौ बिगियानगिरिफोर खालि इसोराल' बेखौ मिथिसिगोन आरो बिगियानगिरिफ्राबो थार गियानखौ बेखौ मोनाबो जानो हागौ। नाथाय इसोरा थार गियानखौ दिनै इसोरा मिथिगौ संसारखौ बोथ्रोदोबा बे बुहुमखौ बोथ्रोदोबा मा जागोन। प्रेज द लर्ड। मा जागोन। आरो बेनि उनावहाय जोङो नायबावनि दानियेल बिजाबनि दानियेलनि लिरनाय जोंहा स्नि सारि 3 सारियावहाय मा होनो सोरबा मोनब्रैबा गोख्रै फरायनानै हो। दानियेल चैप्टार 7 verse 13 बुहुमा मोननो नागिरा फरायदो सोरबा मोनदोंबा जिसुनि फरायनि दानियेल लिरनाय 7:13 ना आङो आबाव मोनानि दर्शनाव नुबाय आरो नाय नख्रांनि जोमैजों मानसिनि सासे फिसा हौवा फैदों आरो बियो गोदोनि दिनफोरनि बोराइनि खाथियाव फैबाय आरो बे बोराइनि मोखाङाव होबाय जाबाय। बेल'ना 13सिम फरायबाय। 13आनो फराय। जोमैनि सायाव फैनायनि बाथ्रा दंना बेयाव दा 14 नामा जोमैनि सायाव फैगोन होननानै फरायदों दङना। जेसु ख्रीष्टआ दा जोमैनि सायाव फैगोन बेखौहाय दानियेल नागियाबो दिनै बुंलांदों। आङो फरायदिनि अननानै जिरायदो आङो फरायनि। आङो आरोबाव मोनानि दर्शनाव नुबावबाय आरो नाय नख्रांनि जोमैजों मानसिनि सासे फिसा हौवाया फैदों। मानसिनि सासे फिसा हौवाया फैदों होनना बुंदों। मानसिनि सासे फिसा हौवाया गोदान रथायनि मथे सोरो जिसु ख्रीष्टआनो। दा बेयो दानियेल नाबियाबो जिसु ख्रीष्टनि फैनायनि बाथ्राखौ ख्रिस्टमासनि जे जोनोम जानायनि बाथ्राखौ दानियेल नाबिया बुङाखै। जेब्ला जिसु ख्रीष्टआ नैथि खेबनि समाव फैगोन अब्ला माजों फैगोन जोमैनि रथजोंसो फैगोन होनना बुङो। दा दानियेल नाबिनि जे दर्शन नुनाय बेबो दिनै जिसु ख्रीष्टनि नैथि खेब फैनायनि बाथ्राखौनो बेयाव बुंदों। मानसिनि सासे फिसा हौवाया फैदों आरो बियो गोदोनि दिननिफ्राय बोरायनायनि खाथियाव फैबाय आरो बे बोरायनायनि मोखाङावनो बोबाय जाबाय होनना बुङो। बोबाय जाबाय जिखुनु जाया जोङो बेखौहाय गोथौजों जोङो साननो थांला। दा बेयाव दानियेल नाबियाबो दिनै जे बुंदों जे मानसिनि फिसा हौवाया जे नैथि खेबनि फैफिनाव ओरैबायदि फैगोन जे जोमैनि रथजों फैगोन जे जोमैजों फैगोन होननानै बुङो। दा बेबायदि बुंदों आरो बेबायदिनो जयेलनि 2:21 बेबायदि बुंदों आरो मोखाङाव आरो पृथिबियाव आसुरित सिनफोर बे जाबाय थै एबा उखुन्दैनि आवाजफोर दिन्थिगोन। फोरबोनि बे महान आरो गिथाव दिना सफैनायनि सिगां साना खोमसि आरो अखाफोरा थैनि समान जास्लायगोन। दा बेवहाय जयेलनि 2:21 जाहैबाय जिसु ख्रीष्टनि फैनायनि सिगां मा सिनफोर जागोन। बेनिखायनो जोङो जायखि जिखि बुङा मानो सोरबाया 26आव 29आव 28आव 50आव 100आव 2100 जिखुनु रोखोम बुङा जानो हागौ। अब्लाबो जोंहा बाइबेलाव जोंनि गियान थादों जे जिसु ख्रीष्टआ जेब्ला फैनोसै अब्ला मा जागोननो बे दिना सफैनायनि सिगां साना खोमसि आरो अखाफोरा थैनि समान जास्लायगोन होननानै बुङो। बे जाहैबाय जिसु ख्रीष्टनि नैथि खेब फैगोननि सिगांनि जोंनो दिन्थिगोन। इसोरा जोंनो दिन्थिगोन जे सिगनाल होगोननि बे बाथ्रा। प्रेज द लर्ड। बेनिखायनो जोंहा अनजाग्राफोर
जायखि जेखि बुङा मानो जोंहा गिनांगौ गैया दिनै जोङो इसोरजों जेब्लायबो थानायखाय जिसु ख्रिस्टजों जोङो जेब्लायबो थानायखाय बोसोनजों थानायखाय जोङो बे दिन्थिसिनखौ जोङो इसोरनिफ्राय जोङो मोनथारगोन बेनिखायनो जोंहा गिनांगौ गैया बे बाथ्राखौनो पितराबो ना आरो पितरा बे बाथ्राखौ पितराबो बुंदों आरो एक्सनि दिनै 2नि 17निफ्राय लानानै 21 मोनगोन आरो जगनाबो रेभेलेसननि 6नि दिनै 12आवहाय बे दर्शनखौ नुदों आरो जगनाबो जगनाबो रेभेलेसननि 6नि 12निफ्राय गाहायाव फरायलाङोबा जे जयेलाव बुंनाय जे आइजायाव बुंनाय जे दानियेलमोन बुंनाय बे बाथ्राखौ दिनै एक्सनि 2नि 17नि 21 फरायबा मोनगोन आरो जन जे लिरनाय जे रेभेलेसन बेयो माने नुजाहोजानायनि 6नि 12निफ्राय गाहायाव फरायलांबा बे एखे बाथ्राखौनो नोंथांमोना नुगोन जेखि जादोंला बे गोबां दङ अब्लाबो आङो गोलाव सम लागोन गोजाम हृदयाव दा आइजाया नाबिया आरो दानियेला आरो जयेलाव बे बाथ्राफोरखौ जिसु ख्रिस्टनि नैथि खेब फैनायनि जे हांखोफोरा जे मा जागोन आरो घटनाफोरा मा जागोन बे बाथ्राखौहाय रोखा लिरलांदों जे नोंथांमोना फरायनानै बेखौ फिट गोसोआव लादो बेनि उनावहाय दानिया निउ टेस्टामेन्टआव नायनि जोङो गोदान हृदयावहाय नायनि मा बुंदों जिसु ख्रिस्टआ जेब्ला फैनोसै अब्ला मा हांखोफोर नुजागोन बेखौ जोङो सिगांग्रो लुगाव नायनि आरो मार्कसनि 13नि 24निफ्राय लानानै 34सिमावबो एखेयानो आरो माथाइनि 24निफ्राय लानानै 15नि 24सिमावबो बे एखे बाथ्राखौनो लिरदों जोङो दा आङो लुकखौ नायगोन लुकनि 21नि 25निफ्राय लानानै 36सिम जोङो नायनि बेवहाय जेब्ला जिसु ख्रिस्टआ बे संसाराव फैगोन अब्ला मा हांखोफोर नुजागोन 21नि 25निफ्राय 36सिम गोलावथार अब्ला जोङो फरायनांगोन मानोना जोंनि टिमानो बेनोखा 25आव बुंदों आरो सान अखाफोर आरो हाथरखिफोराव हांखोफोर जागोन गोजौआव बुंदों ना मानसिनि फिसा हौवानि फैफिननाय होननानै बुङो गोजौआवहाय 25नि गोजौआवहाय मा हांखोफोरनो आरो सान अखाफोर आरो हाथरखिफोराव हांखोफोर जागोन आरो पृथ्वीयाव सागरनि आरो दै बोहैनायनि सोगोमनायजों गोदाव सोराव जानायाव फोलेरफोरनि गेजेराव नाख्रेबनाय जागोन दहाय होनदोंना फोलेरफोरनि गेजेराव नाख्रेबनाय जागोन दहाय जोंहा USA आरो इंलेन्डनि साबमिट खालामनाय पेपार बेयाव होनदोंना डिसक्रिमिनेशन अफ माइनरिटि होनना बुंदोंना दा बेवहाय लिरनाय दङ नै डिसक्रिमिनेशन अफ माइनरिटि दिनै फोलेर मानिया मा होनो नाख्रेबनाय जागोन गिनायखौ आरो हायाव जाफैगोनफोरखौ लामा नायनायखाय मानसिफ्रा थैहाबगोन गोजाम हृदयावबो दहाय जोङो जेसाया नायनायाव फरायना मोनदोंना थैहाबगोन होनना बुंदों गोमोगोन होनना बुंदोंना गोमोनाय माने थैहाबगोन मानोना नख्रांनि बोलोफ्रा सोमावजागोन जेसेबां नख्राङाव सान हाथरखि अखाफोर जेसेबां दं सोमावजागोन आरो बिसोरो मानसिनि फिसा हौवाखौ जोमैयाव बोलो आरो गोबां समायनायै फैनाय नुगोन बिसोर हांखोफोरखौ नुजोबगोन जायफ्रा जिसु ख्रिस्टखौ फोथायनानै दङ बेफोरो जाजेनब्ला नायदावनानै नोंसोरो खर'फोरखौ दिखां मानोना नोंसोरनि बासायजानाया खाथिसैनो बिसोर हांखोफ्रा जुदि जायोब्लाथाय नोंसोर खर'फोरखौ दिखांदो रेडि जादो होननानै बुंदों आरो 29आव बुंदों जिसुआ बिसोरनो फंसे फिदिंनाय बाथ्राखौ खोन्थाबाय